जीतेगा तो हारेगा तो लेकिन वन लास्ट फाइट तो करके रहेगा। শাসন মজ্জিনি হা জিনি শাসন মজ্জিনি হা জিনি শাসন নানি নাশে নাঙাই নাশে নাঙাই নাশে নাঙাই Trina ka tednai lama la kalama renai chini hana tangrenai jenta gai dola tongai चिनी कक्तो मथुन बेलाकन हामबाय जों दिनै चिनी रामचन्द्रघाट एसेम्बली कन्स्टिट्युएन्सी बिसिङाव खबजाक चिनी रतनपुर एडिसी भिलेज कमिटिनि बिसिङाव चिनी नवीन ठाकुर कामिनि चिनी लुकुरक दिनै जत्त खातुं लायजाक बसकांगो बुबागारनि वान लास्ट फाइट चबानो खोप्लायनानै बागै जत्त तियारं लायजाक जत्त अंख लायजाक दिनै चिनी फुङा आइसरि सिरि जों जत्त कामे कामे थाङो चिनी लुकुरक कक सालायका बुबागारनि थाजान खरं पिलायखा तै अमनो जों दिनै कासे मेसेज मांखा दे दिनै चिनी अ नवीन ठाकुर कामिवो तीपरा मथा खलायनायनि बादे फानो जे गुबुननि पार्टी हिम तंनायफ्रा जों दिनै बुबागार लगिनो जत अंख लायखा जिनो कामियोते कुनु पार्टी करै ओनली तीपरा मथा बुबागार लगिबो तंगो जों बुबागार लगि तंगो बसंग चबा जों कप्लायन बागै दिनै अ जागा जे गुबुननि पार्टी सीपीएम खायनाय तं दिनै आईपीएफ खायनाय तं बीजेपी खायनाय तं जत बुबागार थांचा मारि फाय जॉइन खालायफैका बरनो आं पाइपलाय हामबायते बुबागार नंगे आं बरनो हामबायरै खाबाय लामसगो तै बुबागारा न बेले बेलेगन हामबाय मारो दिनै अजर जों जत लुगर थांचांगे बुबागार चबाव जों कप्लायनानै बागै तियारंलाय तंखा आन बागै जस्ट जत थांचा तंदि खाबाक्सा तंदि जों थांचा तंखे बुबागार लगे तंगै बुबागारान जे नाहार मुंचिन दफान बागै जे पार्मानेन्ट सल्युशन तुमना बागै बे चबा खलायतमन अ चबानो जों कप्लायनाय गाबोन बागै हायनो हाय दिनै जत दाल बिदाल पार्टी आगरि फायनाय चिनि जत खाका हामलु गरनो आं हामबायरै अनरनो खाबाय लामसगो दिपरा मथ बुबागार थांजन चबाव जतन हामकुर तंदि जतन हामबाय।